खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबावबाय। सानफ्रामबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनै 21 जुलाइ 2026 आरो दिनै मंगलबारनि बे गोहोगोरा साना गोहो गियान होगिरि आरो खैफोद होगिरि हनुमानजिखौ बावनाय जायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथौखौ मिथिग्रोना लादिनि। जिउआव थासारिफोरा जेसेबांखि गाज्रि जाया मानो, जुदि नोंथांनि गोसोआव साहस दं आरो बज्रांबलिनि सायाव थार फोथायनाय दं, अब्ला जायखिजाया खैफोदा नोंथांनि लामाखौ होबथानो हाया। कमेन्ट बक्सआव जय बज्रांबली एबा जय श्री राम लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि साना मोजां जागोन आरो नोंथांनि गासैबो खामानिफोरा जाफुंसार जागोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय नोंथांनि सामलायारि रोंगौथिखौ बांहोनो आरो आफादारि थाखोआव नोंथांनि जर'खा सिनायथिखौ गायसननो थाखाय गोदान दरखं बेखेवगोन। खामानि थिलियाव नोंथांनि रुजुजायै खामानि मावनाय आदब आरो गियानखौ नुनानै गागि मावख'गिरिफोरा नोंथांखौ मोनसे गिदिर आरो गोनांथार मावथांखिनि दैदेननाय बिबान होनो हागौ। फालांगियारि बिथिङाव गोदान रादायफोरखौ थि खालामनो थाखाय साना जोबोद साबजाथाव। बेलासि समाव खाथिनि बाहागिफोरजों गोजाम दावराव-दावसि जानायखौ रायज्लायनायनि गेजेरजों आबुङै फोजोबनाय जागोन, जायनि थाखाय गोसोआरि सुग्लायथि मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा सानजा। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि रांखान्थियारि बिबानखौ गोख्रों खालामगोन आरो नोंथांनि बुथुमनाय धोनखौ बांहोगोन। जुदि बबेबा गिदिर फालांगिनि रां होनाया गोब्राब समनिफ्रायनो दिन्दां जानानै दं, अब्ला दिनै नोंथाङा हरखाब बै रांखौ मोननो हागौ। मार्केटिं आरो सुबुं सोमोन्दोजों लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै गावनि जिउ राहायाव मोनसे गिदिर आरो गोसो बोथाव जाफुंसारनाय मोननो हागोन। नखरनि बिथिङाव गोजोन आरो गोरोबलायनाया लाखिगोन आरो नोंथांनि जिउनि लोगोरिनि माखासे बेसेन गोसा बोसोनफोरा नोंथांनि जिउ राहाखौ थार लामायाव फसंनायाव माइल खुन्थिया जानो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा गुफुर आरो खाफाल गोनां दिगा साहा। मिथुन राशि। दिनै नोंथांनि थाखाय गावनि गोसोआरि गोहोखौ रैखा खालामनाय आरो गावनि गुबै थांखिफोरावल' गोसो होनाया जोबोद गोनां। खामानियाव लोगोफोरजों जायखिजाया रोखोमनि बादायलायनाय एबा नांज्लायनायाव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथांनि मान सन्माना खैफोदाव गोग्लैनो हागौ। हा सम्पथि एबा आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव मोजां दावगानाय जागोन, जाय इयुननि मुलाम्फानि लामाखौ रोखा खालामगोन। रांखान्थियारि बिथिङाव गावखौ दबथायनाय आरो गावनि बाजेटखौ मानिना थानाया दिनै मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा गोथां, खाफाल गोनां दिगा सा-सोनाब। कर्क राशि। दिनैनि साना समाजारि आफादफोराव नोंथांनि मान सन्मानखौ बांहोनो आरो गोदान गोनां सोमोन्दोफोर गायसननो थाखाय जोबोद मोजां जागोन। टेकनिकेल सोलोंथायाव नांथाबना थानाय एबा बादायारि आनजादनि थाखाय थियारि जानाय लाइमोनफोरा दिनै गावसोरनि खस्थ'नि गेजेरजों माखासे मोजां आरो गोजोनथाव फिथाय मोननो हागोन। नोंथांनि आरो जुक्ति गोनां रोंगौथिनि थाखाय नोंथांनि फालांगियारि बादायगिरिफोराबो दिनै नोंथांनि मावखान्थिफोरखौ गनायना लानो गोनां जागोन। सावस्रिनि बिथिङाव सोलिबाय थानाय गोजाम जेंनाफोरा दिनै आबुङै जोबलांगोन आरो नोंथाङा गोदान गोहोखौ मोनदांगोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा रुफा गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला-सोनाब। सिंह राशि। सिंह राशिनि सिङाव जोनोम मोननाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे गोहोगोरा सान जागोन, जाय नोंथांनि गोहोम मासि आरो समाजारि थाथायाव जौगानाय लाबोनो हागौ। सोरखारि खोन्दो एबा खुंथायारि सिबिथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ दिनै मोनसे गेदेर आरो जोबोद गोनांथार बिबान होनो हागौ, जाय नोंथांनि गोग्गानायखौ बांहोगोन। फालांगियाव दिनै बायग्राफोरनि बांनाया सानफ्रोमबोनि गोबां मुलाम्फानि रोखा खाबुखौ दिन्थियो। नोंथांनि गथ'फोरनि मोनसे गेदेर जाफुंसारनाया नखरखौ मान होगोन आरो न'आव गोजोनखौ लाखिगोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां अनजिमाया गोथां आरो खाफाल गोनां दिगा खोला-सानजा। कन्या राशि। खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि गासैबो थालांनाय आरो जेथो गोनां खुंथायारि हाबाफोरा दिनै जेबो हेंथा गैयालासे गोरलैयैनो फोजोबजागोन। गोजौ सोलोंथाइनि थाखाय नाजानाय फरायसाफ्रा दिनै बबेबा मोनसे मुंदांखा फसंथाननिफ्राय फन फैनो हागौ, जाय बिसोरनि जिंगाखौ खमायहोगोन। दिनै मोनसे गोदान स्टार्टआप जागायनो एबा गोदान फालांगियारि खान्थि मावफुंनो थाखाय गोहो आरो साहसजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रिया जौगानायजों नोंथांनि गोसोनिफ्राय मोनसे गोनां बसआ जोबलांगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा गोजा गाब आरो खाफाल गोनां दिगा सा-सानजा। तुला राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया रोखोमनि गिदिर जुवा गेलेनाय, हाथाइ एबा गोदान राङारि खैफोदफोराव रां थिसननायनिफ्राय आबुङै गोजानाव थानांगौ।
मावख'आव थाखोमानाय बेरेखाफोरा नोंथांनि सोलोफोरखौ गाज्रि खालामनो नाजानो हागौ। बेनिखायनो नोंथांनि आन्दोनि सानथांखिफोरखौ रावजोंबो फोरमायनो नाङा। गारि सालायबाय थानाय समाव नोजोर लाखि आरो गावनि गोख्रैथिखौ दबथाय। जायखिजाया गोब्राब थासारियाव नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै गोसोआरि हेफाजाबा नोंथांनि गोसोआ दिदोम लाखिगोन। खाफालगोनां अनजिमाया 6, खाफालगोनां गाबा नेभि ब्लु आरो खाफालगोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। नोंथांनि जुलियारि जिउआव गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय गाज्रि आखुआ दिनै आबुङै जोबलांगोन आरो नोंथांनि सोमोन्दोआव मोनसे गोदान अननाय जोनोम जागोन। दिनै फालांगियारि बाहागोदारियाव आबुं गोरोंथि लाखिनाया नोंथांखौ गोनांथार आरो गोलाव समनि मुलाम्फानि फारसे लांनो हागौ। बायजो हादोरारि फालांगि, लजिस्टिक एबा इम्पर्ट-एक्सपर्ट खालामनायाव नांथाबना थानाय सुबुंफोरा दिनै बुहुमनां थाखोआव मोनसे गिदिर टेन्डार मोन्नायनि गोख्रों आरो मोजां नेरसोन दं। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया 8, खाफालगोनां गाबा गोजा आरो खाफालगोनां दिगा सानजा। धनु राशि। दिनै नोंथाङा माखासे गोजाम आयेनारि नांज्लायनाय, बिजिरसालिनि केसफोर एबा आजै-आजौनि जेंनाफोराव मैखोम जाफुंसार जानो हागौ, जाय नोंथांनि गोसोआव जोबोद गोजोन लाबोगोन। खामानि मावग्रा रोंग'साफोरनि थाखाय नोंथांनि गोख्रों आब्रुथि आरो मोजां समनि पाबन्दि सामलायगिरिखौ दिनै नोंथांखौ मासि जौगाहोनो थाखाय साननो थाखाय थुलुंगा होनो हागौ। रांखान्थियारि लेनदेनखौ लानानै नखरनि दावराव-दावसिखौ दिनै सासे मेलेमगोनां सुबुंनि गेजेरजोंसो गोजोनथाव थासारिजों फोजोबनाय जागोन। खाफालगोनां अनजिमाया 14, खाफालगोनां गाबा गोमो आरो खाफालगोनां दिगा खोला। मकर राशि। आरिमु, मेडिया, सोरजिलु, लिरनाय आरो डिजाइनिं आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना नोंथांनि रुजुजायै रोंग'थिखौ दिन्थिनायनि सान। दिनै स्टक हाथाइ एबा म्युचुयेल फान्डफोराव सांग्रां जानानै गोलाव सम रां थिसननाया इयुनाव राङारि दिदोमथिनि मोनसे गोख्रों बिथा गायसनगोन। रमान्टिक सोमोन्दोआ मोनसे गोदान थाखोनि आरो गोथौ गावजों गाव बुजिलायनायनि मोन्दांथि मोनगोन, जाय नोंथांखौ गासै सानाव खुसि आरो गोदान मोजां गोहोजों बुंफबनाय लाखिगोन। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया 4, खाफालगोनां गाबा गोजा गाब आरो खाफालगोनां दिगा साहा। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि आबुं गोसोआ बेसादारि सुखु-सुबिदाफोरखौ फेहेरनाय, नखरनि गोदान सम्पद आरजिनाय आरो हा आरो सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ सिमांसा खालामनायाव थागोन। जुदि नोंथाङा मोनसे गोदान न'आरि सम्पथि एबा गोदान गारि बायनो सानदोंब्ला दिनै गोनां लेखा बिलाइफोरखौ लानानै आवगायलांनो थाखाय मोनसे जोबोद गाहाम सम। नोंथांनि बिमाजों नोंथांनि गोसोआरि खाथि सोमोन्दोआ बांगोन। दिनै खामानिनि थिलिआव गुबुननि गावारि बाथ्राफोराव आखाय होनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। दिनैनि खाफालगोनां अनजिमाया 11, खाफालगोनां गाबा फान्थाव गाब आरो खाफालगोनां दिगा सा-सोनाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि रोंग'थियाव जौगानाय, फोनांजाब रोंग'थियाव गोरोंथि आरो गोदान फालांगियारि खामानिफोरनि खाबुफोरनि मोनसे सान जागोन। बिदा-फंबायजों जागायजेननाय मोनसे फिसा गोदान फालांगियारि सानथांखिआ इयुननि राङारि मुलाम्फानि मोनसे गाहाय फुंखा जानो हागौ। गुसुं जानथायनि फालांगियारि दबथायनाया एबा दावबायनाया गोदान गिदिर फोनांजाबनो आरो गोदान अर्डार मोन्नो थाखाय गोबां हेफाजाब होगोन। गोसोआरि महरै नोंथाङा गोहोगोरा मोनगोन। खाफालगोनां अनजिमाया 12, खाफालगोनां गाबा कमला गाब आरो खाफालगोनां दिगा सोनाब। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 21 जुलाइ 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै बज्रांबलि लिरना लाथा। नोंथांनि जिउनिफ्राय गासैबो जेंनाफोरखौ बोखारनो हागोन। गाबोन लोगो हमगोन मोनसे गोदान राशिफल लानानै। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।